गाइस नोंथांमोनखौ जोंनि बे एजि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायनो बावहरबाय आरो नोंथांमोना दासिमबो जोंनि बे एजि ब्लग चेनेलखौ साबस्क्राइब खालामगौबा साबस्क्राइब खालामनानै हो आरो बै खनाव थानाय बेलखौ बुथुमनानै हो बिदिनो जोंनि बे एजि कमेडि किंनि मेकिंफोरखौ नुनो मोनगोन आरो लोगोसे ब्लगफोर बायदिसिना बिदिनो नुनो मोनगोन बेनिखायनो नोंथांमोना दासिमबो साबस्क्राइब खालामगौबा साबस्क्राइब खालामनानै जोंना दिनै नेक्स्ट डे आरोना सुदा ओमफ्राय दा जोङो लाहांदों आरोना ओइ ओरैजा गारि सालायनायनि सुदा आरोना दिनै जों लाहांदों नोंथांमोना भिडिअ नायनानै थादों जोबजासिम जों ओरैनो ससे मेकिंफोर होनोसै ना नोंथांमोन नायनानै थादों होनबा जोंना मैया नोंथांमोन देखायदों आंखौ मन्दिर एक्ट्रिस बिथाङा दिनै ना दिन दं ना रल दं नै हेल' गाइस हेल' नोंथां हेल' ओइ मा एसे खेथला दाब्रा आं भिडिअ नायना होलै नै भिडिअ नायदो भिडिअ जोंना मन्दिरा मुसाहारि बियार नै ब्र आंखौ नोंथांनि चेनेलाव बरायगोन नामा नोंथांनि जोंनि चेनेलाव बरायनाय थाबाय येस गिबियावनो गोजोननाय थाबाय आदसा मा सोंनो हागोन औ आं सोंनो नागिरदों आरोना नोंथां माबा नोंनाव जों दा बेयाव शुटिंखौ मानि थाखाय लांफैदों आरोना जेनेबा शुटिं लाना मा मोनो मानसिफ्रा शुटिं लानो माने कमेन्टसआव माखासे सुबुं माहारिफ्रा जोंखौ खावलायो जिहेतु भिडिअखौ खालामबाय था माने एक्टिंफोरखौ खायफा गारि फैदो एसे लोरिलाय सरि गारि फैदो गाइस गारि फैदो खायफाया मोजां मोनो नालाय बानायबाय था होननानै बुङो सिगाङावनो जों बानायनानै लाबाय नालाय ओमफ्राय दा बानायबाय थानो होयो आरो ओमफ्राय दा ओंखायनो मोजां मोनजाथो होननानै ओमफ्राय जों गोबाव जेब्लाबो माहायाव एक माहायाव खनसेबाबो जों भिडिअ हगारनो होननानै सिन्था सरसा खालामनानै जों भिडिअखौ लानाय जादों आरोखि ओमफ्राय दिनैना नेक्स्ट दे ना दिनैना नेक्स्ट दे बरिया ओमफ्राय नै ब्र मानसिफ्रा ओरैबायदि कमेन्ट हरोना माने नेक्स्ट पार्टल' बियो नेक्स्ट पार्टखौ मानि थाखाय बियो एसे जायफ्रा नायनानै हिट मोनदो मोजां नांदो बेफोरो माने माबा खालामो आरो बियो आरोना ओमफ्राय ब्र कमेन्टआथ' मार साफा फैयो आंबो मार फरायोना कमेन्टखौ मोजां मोननाया मोनो खिन्थु किसुमाना हेटार्सफोर थायोना हेटार्सफोरखौथ' आरो मा होनना बुंनो ना होमबा हेटार्सनि जे मोजां मोननाया भिउसआ बांसिन नालाय मोजां मोनग्राफ्रा बेनिखायनो जोङो हेटार्सआथ' थाखागोन जेनेबा 100आव मथा मथि 100खौनो माबा 100आव मथा मथि 10खौनो हमसै 20-50खौनो हमसै जेबो नङा 50%आदि मोजां मोनो नोंखौ मार सालनो दिनै बहा सिटारलै एब्रबसो जाना दं फाग्ला ब्रखौ मार साइसनो दिनै नुवाखै दे नुदों ओमफ्राय जोंहा भिडिअआ गोबावजों फैयो मासाव मोनसे फैबाय ओमफ्राय होमबाबो नोंथांमोना बेखौनो नायनानै एसे इन्टारेस्ट खालामदो इन्जय खालामदो ओमफ्राय दा थाबैनो हगारनोसै शुटिंआ दिनै नङाबा गाबोन एसे थाबावनांगौ दाख्लैनिफ्राय लादोंमोन खिन्थु सानदुंआ बारा नालाय जों लायाखैमोन आर्टिस्टफोरखौबो टेबोल टाइम माबा मोनाना नांगौ टाइमाव ओमफ्राय मैयानिफ्राय जागायदो आरोना जागायफिनदो येस दे एसे देखाय नाय जोंना लाबाय दङ ओरैजा रेडि एक्सन दे नायग्राफ्रा जोंना सोरखौ खालामगासिनो दं नों बेखौ मा मिथिदों बुजिबाय आं नायग्रा बिथाङा नायग्रा Pro is the monkey. I am monkey. What no monkey? This is the man monkey. I am not man. Oh, this is the eating banana. No, I am not eating banana. Dialogue is real story. Ready action deh. Action. Aduh. दिनैसिम बे मबाइलखौ लानाय आङो 3 बोसोर जाबायमोन खिन्थु सासेबो सिख्लाया टावार नाङाखैमोन दिनै सासे सिख्लाया गावनो फेसबुकआव आइ लाभ इउ होनहरदोंलै आदै गाहायाव ओंखारदोंब्रा आदै Bro is monkey. Nunggu mini pada deh. Mangga, this is eating banana? No banana. Oh, this is in call? No, I am just modeling. My girlfriend. Oh, wife. Meet. जोंना इयाव माने के सरासनस्रा नायनि आदानि दं मोनसे ओमफ्राय नै बेनि ब्र बेफल ब्रनि बिथां नखरसे गाखोराय ओमफ्राय इयाव जोबाथाय जों दा न'आव लायसिन आरोना न'आव लानायखौ नोंथांमोना एसे देखायलांसै दा नोंथांमोना भिडिअ नायनानै थादो आरोना सुंथादै दिनैसिम बे मबाइलखौ लानाय आङो 3 बोसोर जाबायमोनलै आदै खिन्थु सासेबो सिख्लाया टावार नाङाखैमोन दिनै सासे सिख्लाया गावनो
फेसबुकाव I love you हरदोंलै आदै हाबामोन नालाय आदै नोंजों या र' हाब गोलाव आदै हाबामोन नालाय नोंजों Bro, what happened? My name is Roman Busmanchari. Yeah, you're going into this place. I am from Agranguri. Oh yeah, this is the Agra. Wow, I'm the just person. Oh bro, this is the typing Yeah, message. I'm typing mobile now. Oh, it's the girlfriend. No, Not girlfriend. No. Wow. I'm just touching the gill that our dog tag is not completing or what. Oh yeah, Gam. Yeah, game. FM, I flat. Oh, आपका big friend English में कर रहा है क्या? Ha, little. Oh, little. Yes, little. What is Roman dance? My name is Roman Busmanchari and I like Roman dance. Oh, but your village name? Agranguri. Agranguri. Oh, this is Agranguri. What a city? City means Salbari. Oh, Salbari. I read in Salbari English school. St. Xavier English School. Oh yeah. Good job. Yeah. Thanks. Oh, आपका wife नहीं क्या? आपका girlfriend? No. When I will grow up, then I will check my girlfriend. Now don't check my girlfriend. Oh, this is a no girlfriend now. Yes, Oh, yeah. good job. Yeah. Oh, what is class? Class 7. Wow, what a class 7. Yeah. Wow, what a class 7. Good. Yo. Oh, this is the from is Salvarina. Yes. Wow, yeah, Salvari, so beauty is in Galna. Yes, but I don't like. Oh, don't like. Oh. They are what call? They are. I ignore to all girls. All girls. Oh, don't care. Oh, don't thank care. you. Good job. Sasikal, thank you. Oh, Sasikal. Good job. Bye. Thank you. Bye. One, two, three, go. Guys, sting. माबालै बे भेक्सिन लाग्रा सुबुंफोरा 2 बोसोर उनावनो लाबोनोलै नोंगौ जाखोब्रा माबालै बे भेक्सिन लाग्रा सुबुंफोरा Bro, wow. Yeah, fine. खुलुमबाय नोंथांखौ बरायनाय जाबाय आरोना दहाय ब्र इंलिशनि थाखाय गुड जब नै जोंना दा नै मोनसेल'सै ओमफ्राय जोब्बा न'आव थांसै आरोना न'आव जों फिसा लायसिगोन मोनसे 1, 2, 3, go. Action there. नै माबालै बे भेक्सिन लाग्रा सुबुंफोरा 2 बोसोर उनावनो लाबोनोलै या लावमारो नोंमारगो लावमारो लानानै रावबो नै जोंनिया दा बेयाव ओरैजा सुदा जोब्बाय नालाय जों दा न'आव थांसिगोन आरोना नै न'आव माने लामायाव लायसिगोन दा गरम ना मारना नै गरमथारलै नैनिमोन रलायनिमोन जोब्बाय आंनिमोन बिराद हिर' बाय सानदोंना रलानानै गैया जाथ्रालै लिपसिंआनो माबा होनायानो जाथ्रा जाथ्राखैना दा जों दा न'आव लायनोसै आरोना न'आव सिंगोल बिथाङा सिंगोल सोरबा नांगौबा कमेन्ट खालाम ना नाम्बार बियो आं सिंगोल औ हिर' नै बिथाङाबो सिंगोल जाना दङ बिथांखौबो नांगौबा कमेन्ट खालामजायो नाम्बार केमेरामेन बिथाङा ओरैनो सोंदों आरोना लोगोफोर जायखिया जों दा न'आव लायनोसै आरोना नोंथांमोन देखायलांसिगोन ना गोसो गैयाबा आंजों गोसो गैखाया नों दोन बुख्लाय नाङा फनखौ बुख्लायनाङा बावदोंसो आं दोनबाबो बुख्लायनाङा बेनिफ्राय लादो केमेराया नै मानसि दं ओरै आर्टिस्ट दं ओइ दे गोसो गैयाबा आंजों गोसो गैखाया नों दोन लाबाय था फनखौ बिदिनो र' एबार नेक्स्ट डायलग र' डिरेक्सन होबाय दं आरोना yes डिरेक्सन थेंक इउ डिरेक्सन नायनो थाखाय गोजोन्थों बरायबाय खुलुमबाय दे नायनांबाय थाथोंसै इसोरो
नोंथांमोन नायदो बेखौ माबायदि हेन्डसाम जाखोमालायदो सिरि सिरि Kayak gini nggak? हेन्डसाम Tuh kayak iya. इदिनो लोगो हमफैदो इयो हिनजावखौ सोर हिनजाव हिनजावखौ इदिनो सोर लोगो हमफैयो नाय जोबोर नाय कमेन्ट खालामदो इखौ नोंगौना नङा आरो कमेन्ट खालाम इखौ Biar गाज्रि खायो. गाज्रि नङा दे गाज्रि नङा इयो इदिनो नाय इमान फोथार गेजेराव नाय नोङो नाय इदि लोगो हमनायखौ रिल्स इयो रियेल जाखाया नङा दे इयो नङा इदिङा लोगोबा बुजां जाला मोनलाबाथाय नै सबाबो मा गाज्रिथार इदिनो इयो इदिनो नै बैयाव दं हिनजावा ओमफ्राय दा इखौ लोगो हमफैदो आरो ना इयो जेनेबा इदिनो मानसिया इयो रियेलावबो नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो ना ओमफ्राय ब्र'आ बिदिनो इयो माबा जामाबानो माबा फालि खाखुमाबाय थादों गरमाव नै इखौ मा दिनदो लोगोफोर कमेन्ट खालाम सिगांनि बायसा दख'ना गानफिननांगोन ना नाङा कमेन्ट खालाम अनसुलि बेसिन बायसा दख'ना गानफिननांगोन ना इज्रा मोनदों नामा आंखौ 3 नाम्बार आथोननि बायदि मोनदों नामा आंखौ नङा बिदि नङा ना नङा नोंथांमोना कमेन्ट खालामफिन जुदि ब्र'खौ दख'ना गाननाय गानफिनबाथाय कमेन्टआव जेसा गोसोनि कमेन्ट खालाम होनबानो दख'ना गाननाय ब्र' लाफिनगोन आरो यानिलु बे आनिसो ब्र' पुरि पानि दुटा मैंगो आरो पानि आरो पुरि पुरि आनसि কি কম আরনা অলপ পিছত খাম আৰু না ফিনিশ হোৱাৰ दा ब्र' जों लाबबाय आरोना जों थाखाय ब्र' साफा सिना गारना जों इमान खस्थ' लाना फैदों मेल खालामनानै साबस्क्राइब खालामनांगौ साफा खालाम खालामनो होदो एसे रायजो थेंक इउ दे नै जोंना आरो लाबाय नै ओमफ्राय लाबाय दं आरोना लोगो हमनाय एसे हिर'इनखौ नै इखौथ' सिनायखायो नोंथांमोना मन्दिरानो नै भिउसफोरा नै बापरे बाप ओरै फोथार ओइ मेन हावाइ ओरजा नै ओरै मेन हावाइ फोथार गोजा ओरै बै जेरै गामि नै जेरै गामि ओमफ्राय नै दा ओरै फोथार हाबनाय लामा आरो ना लामाया एसे गाज्रि आरो ना जोंना नै ओरै लाबाय दं आरोना दसे थानानै जानोसै जानानै लाफिननोसै आरोना नै ओरै फैबाय दं भिउसफोरखौ नायदो एसे ओरैजा बरियाके हाग्राबारि दा जोङो लानोसै जानोसै नै जाग्रोबाय प्रटेस्टारानो जाग्रोबाय नै लागायबायना गोथाव मजा नै ब्र'आबो दै लोंबाय दा yes this is the press press day गुसु गुसु ब्र' नै जोंना मेथाइया बेनो मेथाइ जाजोबगोन आं हारसिंनो ओमफ्राय नै जोंना ओरै नै केमेरा बिथा माबा अट' ज' लाबाय दङ बोखायना दं बायदि बानाय फार्स्ट मिडि दे बोखे इलेक्सनाव आंना बिबियान मारा जों नोंथाङा डाइरेक्ट बुं येरा हाबैनो मोनांगौन इयो नोंथाङा डाइरेक्ट बुं नों सोर गोसथोयो एबार आंनि बेबिया इखिनि गैया जाव इदिना बेबिया नोंहा डाइरेक्ट बुं सोर गोसथोयो हा हाय गैया आंनाव गैया ओहो थेंक इउ गैयिनि थाखाय गैया गुड स' गाइस जोंना दिनै शुटिंआ जोब्बाय जों दा न'आव थांसै आरोना नोंथांमोना भिडिअखौ मोजां लाइक खालामबानो जाबाय जों दा न'आव थांसै बाय